บ่मिथियालै नोंसि लैथे था लैथे ता लोंजा मबाइलाबो दामि आंनि दामिनिफ्राय नोंनिसायबो नोंनिया मा मबाइल खाखो 5G बायबाय बिनिया 5G ना 4G निया नै नाय 5G ना 4G नायदो नाय होमबाबो ना नोंनिया खासे मोजां जाया 5G बाबो प्लेगेट आं बुंदों 5G बाय नोङो 4G बायना लाबाय दायो गुफुर नुयो दा जाखायो संसारानो बिदिनो आरो बियो मानो गिख्रुंहोयो हेल' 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 मानो गिखावहोलायनो रा नोंथ' दाखालि आत्ते पातावबायमोन दायो नै जायानो गोलावयाबाय गानलांबाय आरो दायो सोर हागोन इलिया सोर हागोन जों गामि हागोन बरामजलि नंगौना नङालै नंगौ खौराङाथ' नोंनिया नंखायना मिथिया 100% नंगौ नोङो मानो थाखाय दारिखौ गोलाव लायोलै आङो फैसा गारला आल्लाह मुस्लिम बांलादेशी Wah, kena kalau danger lah. Iya, semua tanggung lah. iPhone lainसै iPhone lainसै हाग्रा दांग्रा मेसिन लायनोसै फुरा मिसा हाग्रा दांग्रा मेसिन लायगोन ना मिसा फुरा बिराद नाथ' आं बेनि फुराखौ फोथाया एकाउन्टाव नायना एकाउन्टाव हिसाबखौ मिसालै फैसा गैया नायनो खोसो दानो मबाइलाव नांगोन बे थाङा मार्केटा हाइपन लायसिनो मा हाइपट आंथ' हाइपट नायाखैना मा हाइपट iPhone बुंदोलै मा हाइपट होनबायबा ना थिगानो बिथाङा थाखा फैसा रां देखायनो नागिरदों खोनासैनो मिथियालै हेक खालामगोन माथो नोङो नों लागोनबा लागोन ना नुबानो लागोन आंनि मबाइलखौ हमबाय थायो आंनि माबा QR क'ड लागोन मा आथि हेबना गोलैबाय थायो गोलैबाय थायो आथि हेबना गोलैबाय थायो अरगाया होग्रोबानो जायो बेनो नभेम्बराव लायगोन आं नभेम्बराव नायदो नभेम्बराव लायगोन होनबाय आङो भिडिअखौ आपल'ड होना दिं आं नायदोंबो थांना थगायनो मोना खिन्थु सामसं लानांगौ ना आइफन लानांगौ नकिया S14 Galaxy X14 लानोसै नंगौ मा नंगौना नङा खोन्थाया आंथ' मिथिलालै नोंबोथ' मिथिला सामसं खम दामिसो लायगोन बियो सेकेन्डनि बेलेग लाखादां लायगोन आरो सेकेन्डनियाबोथ' मबाइल आरो अबसे खुसेराव गोगोम मोनदों खुसेराव गोगोम खामायदों नंगौ दिनावनो 4,000 5,000 खामायदों बियो नंगौ लागोनबो बियो खोथा गैया नंगौ माहा पेपार खालामो बियो दुनियावनो खामो सब बिनिखौनो जागासिनो खोनादों साबो लोङा दुखानाव जेबो जाया गयबो जाया खालि फैसाखौ जाबनानै दोनबाय थादों दै बेसेबां बाहायबाय माथो खोन्था बिदिसो होमबालाय मा जायगायाव पेपार खालामो बियो मा जायगायाव टंला हांबाबो बिनिनो गासिबो कास्टमार ओमफ्राय
बिसोरखौ माहा पेपार खालामहैयो गार' बुस्थि ओमफ्राय घाग्रा ओमफ्राय हरसिंगा खावरं आरो बुंनांला बहुद दङ नंगौ नंगौ बिनि गोनजा प्लेसा नंगौ हाबुखौ बिदिया लरायालाय लराया नायफ्रा लरायाबो दंफायोไปทางमेनेजार मेनेजारทางमेनेजार नंगौ नों मेनेजार मेनेजार नंगौ बैसे मेनेजार नंगौ ना नों मेनेजार नंगौ दा मेनेजार दङ दा नायदो आरो फिसाबो नायदो दारिया गोलाव जाबायलै सैदोब्रा जाबाय फैसा गैया मानो थाखा फैसा थानानैलाय नोंथाङाथ' मा मावदों दायो जेबो मावाखै नंगौना नङालै माथो बल सापै माथो पुराना खेला दासो जाहांदों जागोन हाबथेन जायाखै दि हाबथेननि उनाव हाबग्रोनांगौ माने थान्दा नों मा मोनसे फै बे थाङा आंथ' दंफायो बे नोङो तारिखौ मानि थाखाय गोलाव लायो alhamdulillah बोसोराव बेसां लावो बेखौ नायनो आङो नायदों आरो नायदों ट्राइ खालामनायदों बोसोर तारिखौ लानो गोसो जायाखै ट्राइ खालामनायदों माबायदि खय बोसोर दं 3 बोसोर दारि लागोन आं 3 बोसोराव बेसां गोलाव जायो 3 बोसोरनि उनाव आं सिनगोन नंगौना आरो आं बे दारिखौ सिनबाथाय सिख्लाफोरा आंखौ गोसोखागोन अह बे दारिखौ लाबाला नों सिख्लाफोरा बसायो अह नंगौ दिनैसो मिथिनो हादों नंगौ दायो माने बर'ना बर' थथाना थथा गेलेनाया बर'दों बर' ओमफ्राय दिनैनिया सावतालदों सावताल नंगौ दे दहाय माने गेलेनाय बड'लेण्ड हेमब्रमनि ग्रुप ओमफ्राय नंगौ ओमफ्राय दायो दिनैनिया कन्दर बेल आरो बरामजलि दाबाय होनना बुंदों मा जाखो माखौ जाखोनो नों मारखौ दा दसेनि उनाव जामारबाय दसेनि उनाव जाखायो ओमफ्राय केमेरा मारै नांलायदो बे खेलासो खेलासो खेलायावलाय नांलायखायो माथो माखाया उदालगुरिफोराव नांलायो माथो नांलाया जोंनिया 10,000 15,000 थाखाय नांलायो जोंहा पकेटआवनो थाखाबाय थाखायो माथो खेलासो इयाव नांलाया खैलाखनि बा नांलायो दामियावसो नांलायो लाख थाखाबा 5 लाख 3 लाख नांलायो जों दे इलिया मोसादो दा मोसागोन आं नोंखौ बुंबाय थानायखौ बावगारफ्लांबाय दा मोसागोन ना र' जमा माथो खेबसेन लास
गासिनो नै इलाय बिराद सुपार गेलेगासिनो ना बेनिखायनो एल'गा नोंथाङाबोथ' एल'दों इलाय आंखौबो एल'गासिनो आङो बेनि मुङा मा गावनि नामखौसो सोंनांगोन बिनि नामखौसो देलाय नोंनि मुङा मा आंखौ मा जायो है आं जादों मा नङा नायदों आयौ लिरदों नायदो सोंदो ओइ नालाय सोंदो बोथोरखौ माबायदि मोनदों सोंदो बोथोरखौ मा सोङो सोंदो नोंसो सोंदोब्रा नों सोंदोंब्रा मा सोंदो नों बिथोरदों सोंदो नोंसोरनि फल'वार होनदों बिसोरो बे बरामजुलिनि प्लेयारफोरखौनो सोंसै मेनेजारखौ सोंसै आरोना मेनेजारा बिराद सलिथार रेन्जार 3-1 आव देरहाना दं 3-1 नोंनि हाबायाव फेमफादो दांदो हर आयो आंनि हाबायावथ' थांखागोन आंथ' हाबा जाथ'वा अबसे रजेखौ नेगासिनो ए रजे रजिखौ नायगासिनो थांगोन अबेनिनो रजिया बेहा अबेनि मिथिथ'वाखै नामखौल' मिथिना दङ रजे नाम माबा क'क्राझारनिनो मादा क'क्राझारनिनो नोंबो क'क्राझारनिफ्राय लाबोनो होआबा नागिरनानै होआना नङाबा आनजुलि साइडनि रजेखौनो लानांगोन नामायनांसिगोन एल'ब्रा नोंसोरनि साइडनि दंना गैया जोंनाव बेबायदि साइडनि दङ दाखालि लोगो मोनदों आङो बेखौनो लाबोनोसै नामा दाखालि लोगो मोननाया अ नंगौ ओमफ्राय अर्डार मारै सेकेन्ड पस्टआव दे नङा मोजाङानो ना खेला थिगानो सेकेन्ड पस्टआव बडि खिथिनाङो माथो गामिनिया हानानैबो मोसायाखै मोसागोन नोंथाङालाय मानो मोसायाखै बडि खिथिनोबाबो थिं लाया माथो दे जनसिना केप्टेना बरिया नुदों माथो नोङो माइयारनिफ्राय बडि खालामनाय आङो जनसिनानिफ्रायसो लोंनाय नंगौ जनि सिंस होननानै बुङो टाइटेला नंगौ बेनिफ्रायसो लोंनाय आं दैनाय नुजाजोबदों दा ओमफ्राय थाराथ' माइयारनिफ्राय न'ल' खालामना माइयारनिफ्राय 1001 mana mana mamung nih ya mamung mendai hah Dogendro wow tinggal mata oh Narendra Modi surunda Captain I like share either of me sitting no ya udah no wow ya pernah mata hah pernah lah biu ơi là bên nó friend ơi là lô ta wow ayo gol lô ta gol lô ta khai đu mạ wow keterlai mana kalah omphay nung tha thom man gele ya Captain nung man gele ya captain babu gele na hayu ma tho tha hu de chocolate